इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि मस्ट इम्परटेन्ट स्किमनि आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना फिसा फिसा खामानि मावो, लेबार खामानि मावो, नोंथांमोना मोनसे आसाम गभर्नमेन्टनि स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा गोबां बेनिफिट लानो हायो। बेखौनो बुङो आसाम लेबार कार्ड। नोंथाङा जुदि लेबारबाथाय बे आसाम लेबार कार्डखौ नोंथाङा अनलाइन बानायनानै नोंथाङा बे लेबार कार्डनिफ्राय गोबां बेनिफिट मोननो हायो। नोंथाङा बे लेबार कार्डखौ बोरै मबाइल फननि मददावनो एप्लाइ बानायगोन आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो A to Z देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा गिबियावनो बिनि बेनिफिटखौ नायनोबा नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन आसाम लेबार कार्ड बेनिफिट। नोंथाङा बेबायदि सार्च खालामबाथाय बेनि बे कार्डनि A to Z नोंथाङा बेनिफिटखौ नायनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव लिरनानै दं आसाम लेबार कार्डनि बेनिफिटनि बागै नोंथाङा नायनोबाथाय नैबेयाव थुना होनांगोन। जोङो बेयाव थुबाय। आङो लोगोसे बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथाङा मा मा बिभागाव नोंथाङा बेनि लेबार कार्डनि बेनिफिटखौ मोननो हागोन नोंथाङा नैबेयाव PDF होनानै दोनदों। नोंथाङा नैबे PDFखौ नोंथाङा डाउनलड खालामनानै बेयाव A to Z नायनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय लेबार कार्डखौ एप्लाइ बानायनो थाखाय नोंथाङा नैबे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों आसाम। नोंथाङा बे आसामाव थुनानै होनांगोन। लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथाङा बे लिंकआव थुनानै नोंथाङा इजियावनो नैबे पेजआव फैनो हागोन। दानिया गिबियावनो बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों गिबियावनो नोंथाङा नैयाव थुनांगोन रेजिस्टार पेज फर निउ वर्कार। जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना नैबे गिबिनि पेजआव थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया बेबायदि बेयाव मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बे पेजआव गिबियावनो नोंथांनि नैबे सिलेक्टआव थुनानै नोंथांनि लेबार अफिस, नोंथांनि डिस्ट्रिक्टनि जायगानि लेबार अफिसखौ नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनांगोन। जास्ट आं नोंथांमोननो डेम' देखायगोन नोंथाङा बेयाव बोरै फिलआप बानायनो। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि नामखौ लिरनांगोन आरो नैबेयाव नोंथांनि फादार आरो हासबेन्ड नोंथाङा बेयाव नामखौ लिरनांगोन आरो नोंथांनि बेयाव डेट अफ बार्थखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन आरो नोंथाङा बेयाव डेट अफ बार्थनि फट'खौ नोंथाङा बेयाव 150 KB बे साइजखौ बानायनानै नोंथाङा बेयाव नोंथांनि डेट अफ बार्थनि पासपर्ट नोंथांनि डेट अफ बार्थनि फट'खौ नोंथाङा आपल'ड खालामनांगोन फट' साफायनानै। दानिया नोंथाङा बेखौ पेजखौ बोखोनांगोन आरो नैबेयाव नुनो मोनदों फट' आपल'ड खालामनांगोन। नोंथाङा नैबेयाव बेनि साइजआ बेयाव होनानै दों 150 KB आरो नोंथाङा बेयाव नोंथांनि सिगनेसारखौबो आपल'ड खालामनांगोन 150 KB बेबो सिगनेसाराबो। नोंथाङा नैबे ब्राउजाराव थांनानै नोंथाङा बेखौ नोंथांनि गेलारिनिफ्राय लानानै नोंथाङा बेखौ आपल'ड खालामना होबानो जाबाय। दानिया नैबेयाव नोंथांनि जेन्डारखौ मेल फिमेल नोंथाङा बेयाव सिलेक्ट बानायनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नैबेयाव होनांगोन। नैबे गोजा गोजासिन होनायखौ बहायनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि कास्ट, नोंथाङा मा कास्टआव गोलैयो SC ST OBC जेनेरेल नोंथाङा बेबायदि बेखौ सिलेक्ट बानायनांगोन। दानिया नोंथाङा हाबा जादोंबा नैबे मेरिडआव क्लिक खालामनांगोन आरो हाबा जायाखैबा नैबे आनमेरिडआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। जोङो दानिया बे आनमेरिडआव क्लिक खालामबाय। नोंथाङा बेबायदि खालामबानो जाबाय। दानिया नोंथांनि रिटायारमेन्ट नोंथाङा नोंथांनि डेट अफ रिटायारमेन्ट नोंथाङा माब्ला बे खामानिनिफ्राय आजिरा बा रिटायार लाखो, जुदि लाबायबाथाय नोंथाङा नैबेयाव डेटखौ बहायबानो जाबाय आरो लायाखैबा बेयाव बेखौ ब्लेङै दोनबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव सोंदों इज इउर हासबेन्ड वाइफ इज मेम्बार अफ दिस बर्ड। जुदि नोंथांनि खामानि मावनायाव नोंथांनि वाइफ आरो हासबेन्डआ जुदि मावोब्लाथाय नोंथाङा नोंथांनि खामानिनि एखे खामानिखौनो मावोबा नोंथाङा नैबेयाव येस होबानो जाबाय आरो मावाबाथाय नोंथाङा नैबेयाव नो क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथांनि जबनि नेचार नोंथाङा मा खामानि मावो नोंथाङा नैबेयाव नागिरनांगोन। बेयाव गोबां अपसन दङ। नोंथाङा मा लेबार खामानि मावो नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। जों दानिया बेयाव मोनसे क्लिक खालामबाय। दानिया नोंथांनि बेयाव पारमानेन्ट एड्रेस नोंथांनि पारमानेन्ट एड्रेसखौ मोजाङै पस्ट अफिस, पिन कड, नोंथांनि पुलिस स्टेसन, नोंथांनि डिस्ट्रिक्ट, जिल्ला, भिलेज गासैखौबो नोंथाङा नैबे
नैबे पार्मानेन्ट एड्रेसाव नोंथाङा बहायना होनांगोन। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेबायदि क्लिक खालामनांगोन आरो नोंथांनि बेयाव नोंथांनि टाउन आरो ब्लकखौ नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनांगोन। दानिया नोंथांनि बेयाव जिपि नेम बे ग्राम पन्सायत नेम नोंथांनि भिसिडिसिखौ नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनांगोन आरो नैबे पिन कड नोंथांनि पिन क'डखौ नैबेयाव बहायनांगोन। पस्ट अफिसनि पिन क'डखौ नैबे बक्सआव बहायनांगोन आरो जुदि नोंथांनि एड्रेसा सेमबाथाय नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि बेंक एकाउन्टनि नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन आरो नोंथांनि बेंकनि नेमखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन आरो नैबेयाव IFC नोंथाङा बेखौ बेंक एकाउन्टआव नायनानै बहायबानो जाबाय आरो नैबेयाव ब्रान्सनि नेम आरो नैबेयाव नोंथाङा पासबुक नोंथाङा एकाउन्टनि पासबुकखौ फटक साफायनानै बेखौबो 150 KBनि साइज खालामनानै नोंथाङा बेखौ आपल'ड खालामनांगोन नैबेयाव। दानिया नोंथांनि आधार कार्डनि नाम्बार नैबेयाव बहायनांगोन आरो नैबेयाव आधार कार्डनि कपिखौ आपल'ड खालामनांगोन। दानिया नोंथांनि भटार कार्डनि बेयाव कपिखौ नोंथाङा आपल'ड खालामनांगोन। साइजआनो बे गाहायाव होनानै दोनखादों। नोंथांनियाव नैबेयाव सोंदों आयुष्मान भारत कार्ड दंबा नोंथाङा बेयाव येस खालामबानो जाबाय, गैयाबा बेखौ न'आव दोनबानो जाबाय। दानिया नैबेखौ फिलआप खालामलायनाङा। दानिया नोंथांनि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौ नोंथाङा नैबेयाव आपल'ड खालामनांगोन। एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटआ बेयाव मेन्डेटरि नैबेयाव गोजा स्टार होनानै दोनदों। नोंथाङा बेयाव एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौ आपल'ड बानायनांगोन आरो नोंथांनि नमिनिनि डिटेलखौ नैबेयाव होनांगोन। जुदि नोंथाङा उथिरा माबा मोनसे जायोब्ला नोंथांनि नमिनिया बे लेबार कार्डनिफ्राय बेनिफिटखौ मोनगोन। बेयाव नमिनिनि नेम आरो शेयार आरो एज आरो नमिनिनि रिलेसनशिप नोंथांनि नमिनिया मा जायो बेयाव लिरनांगोन आरो बेयाव एड्रेस नमिनिनि एड्रेस आरो नैबेयाव नमिनिनि फट'खौ आपल'ड खालामनानै नैबेयाव होनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नैबेयाव मोनसे फर्मखौ प्रिन्ट खालामनांगोन। नोंथाङा नैबे गाहायाव थुनानै होबाथाय नोंथाङा बेयाव मोनसे फर्म डाउनलड जागोन। जों बे फर्मखौ डाउनलड खालामबाय। जोंनिया फर्मआ डाउनलड जाबाय। PDF आव बेबायदि डाउनलड जागोन। नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनानै नोंथाङा बेयाव आपल'ड खालामनांगोन। नोंथांनि नैबेयाव नमिनिनि नेम होनांगोन, नमिनिनि एड्रेस, रिलेसनशिप आरो एज नमिनिनि आरो नोंथांनि कार्डनिफ्राय नमिनिनो बेसेबां फैसा शेयार खालामनो सानदों नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन आरो फटक नांगोन बेयाव नमिनि नोंथाङा बेखौ फिलआप बानायनांगोन। बेखौ प्रिन्ट आउट खालामनानै नोंथाङा फिलआप खालामनानै बेखौ आपल'ड खालामनो नांगोन। नोंथाङा नैबे नमिनिनि फर्म कपियाव नोंथाङा नैबेयाव ब्राउजाराव थांनानै बेखौ फिलआप बानायनानै आपल'ड खालामबानो जाबाय। नैबेयाव रेजिस्ट्रेसन फर्म नोंथाङाबो नैबेयाव आरो फिन मोनसे फर्म डाउनलड बानायफिननांगोन। नैबेयाव थुना होबानो फर्मआ डाउनलड जागोन। बे फर्मखौ नोंथाङा फिलआप बानायनानै नैबेयाव आपल'ड खालामनांगोन आरो नैबेयाव मोनसे OTP फैगोन रेजिस्टार मबाइल नाम्बाराव। नोंथाङा नैबेयाव OTPखौ बहायनांगोन आरो नैबेयाव पेमेन्ट दानांगोन। नोंथाङा मिनिमाम पेमेन्ट दाननांगोन। बेयाव नोंथाङा पेमेन्टखौ दानना होनाय लोगो लोगोनो नोंथांनि आसाम लेबार कार्डआ जानानै फैगोन। नोंथाङा बेबायदिनो आसाम लेबार कार्ड बानायनानै बेनिफ्राय गोबां बेनिफिट मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।